हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनांथार एबा मिथिनो गोनांथार आयदानि सायाव बाहाय भिडिअ लाबोना होफैदों। बेयाव जाहैबाय नोंथांमोनहा गोबाङानो नुनो मोनखायो जे भारतनि फैसा रां बयबो बाहायो। दा बेयाव थानाय भारतारि रावफोरा बबे बबे रावफोरा बेयाव जायगा मोन्दों आरो मानो मोन्दों एबा गासैबो रावफोरा मानो मोनाखै, भारताव मानगोनां राव हिसाबै मिथिजानायफोरा बर' रावा मानो मोनाखै एबा बाहाय बिनि अनगायैबो रुपिस, इन्डियान रुपिसनि जिहेतु सिम्बल एबा साइन बेखौ सोर डिजाइन खालामा, सोर दिहुना एबा बिनि ओंथिया मा, बेफोरखौ नोंथांमोनजों गासैबो डिटेल्सै बाहाय सावरायनो लानाय जादों। बेखायनो मिथिनो गोनां गोबाङानो मिथिखायोबो जानो हागौ, मिथिखानायफोरा नायाबाबो जागोन। बेनिफ्राय फैदो फार्स्टआव फारि फारि जागायलांनोसै। नाथाय बेयाव नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों बेफोर गासैबो बाथ्राफोरा आंनि बाथ्रा नङा। बेयो जाहैबाय भारतारि सरकारनि एबा भारतारि रिजार्भ बेंकनि गासैबो फोरमायनानै होखानायसो। दा बेखायनो नोंथांमोनहा बेखौ जों फोरमायनानै होग्राफोरखौ गोरोन्थि साननानै कमेन्ट होयोबा बेयो गावबा गावखौसो सिनायथिगोन। दा बेनिफ्राय फैदो फारि फारियै दिन्थिलांदिसै। दा बाहाय नोंथांमोनहा नुखादोंमोन जे जोंनि भारतनि फैसाफोराव, रांफोराव गासै बाहाय मोन 15था रावफोर दङ। नाथाय बे मोन 15था रावनि अनगायैबो आरो गुबुन मोननै राव दंबावो। बेखौ जों गोबाङानो नायस'ना। बेफोर जाहैबाय, मोननैया जाहैबाय नैबे इंलिस आरो मोनसेया नैबे हिन्दी। 100 रुपिया बे जिहेतु बुंखानाय दङ। बेनिफ्राय नैबेहाय 100 रुपिस इंराजिजों लिरनाय, बे मोननैखौ लाफानानै गासै 17था बेयाव जोंनि भारताव जायगा मोननाय रावफोरा फैसायाव जायगा मोन्दों। दा बेफोरनि अनगायैबो नैबे गाहायाव होनाय मोन 15 रावफोरा मा मा बेफोरखौ फैदो दाना मिथिना लादोनि। बाहाय गासैखौबो होखानाय दङ फारि फारियै, नोंथांमोनहा नुगोन। जेरै बाहाय दङ एसामिसनि होननाय दङ, बेंगलिनिफ्राय होननाय दङ, गुजरातिनि होननाय दङ, कानाडानि होननाय दङ, बेनिफ्राय काश्मिरि, बेनिफ्राय दङ फारियै काश्मिरिनि उनाव दङ कंकणी, बेनिफ्राय दङ मालायालम, बेनिफ्राय दङ नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जागोन माराठी, नेपालि, उरिया, बेनिफ्राय दङ गासै संस्कृत, बेनिफ्राय दङ तामिल, तेलुगु, उर्दु, बेफोरो दङ पान्जाबि, बेबो दङ। दा बेफोर गासै मोन 15था रावफोरा बाहाय जायगा मोन्दों। बेनिफ्राय गुबुन गुबुन माखासेफोरा मोन 22था राव जायखौ 8th सिड्युलाव हाबदों एबा भारतनि मानगोनां राव हिसाबै सिनायथि जादों, बेफोरनि गैया। दा बे हिसाबै बाहाय नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों गासै नैबेफोरखिनिया गासै 22थाया मानगोनां राव। नाथाय नैबे गासै मानगोनां रावनि नैबेयाव मोन 6था रावा बाहाय गैया। बेफोर जाहैबाय सिन्धी, मणिपुरि, बड', ओमफ्राय डग्रि, मैथिलि आरो सान्थालि। बेफोर रावफोरा बाहाय मेनसन खालामनाय गैया एबा भारतनि फैसायाव जायगा मोननाय जायाखै। बाखि गुबुन गुबुनफ्रा गासिबो मोनजोबदों। दा बेखौ नोंथांमोनाबो चेक खालामनो हागोन आरो गासै बाथ्राखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। दा बाहाय मानो मोन 17था रावाल' जायगा मोनखो, गुबुनफोरा मानो मोनदिया, एबा जोंनि मोन 6 राव बा बर' रावाव मानो मोनदिया, बेनि सायाव गोबांनावनो कुइसन दङ। जिहेतु 8th सिड्युलाव हाबनाय हिसाबै 22था रावाबो जायगा मोननांगौमोन, बेथ' बयनिबो साननायाव गोसोआव दङ, बयनावबो दङ। नाथाय बेनि फिननायखौ रावबो एबा अफिसियेलि जेबो होनाय जायाखै दासिमबो। माने RBI निफ्रायबो होनाय दङ, खालि दासिम मोन 15था रावाल' बाहाय जायगा मोन्दों। बेनिनो मोननैया जिहेतु फैसायाव दिन्थिखानाय लिरखानाय दङ 100 रुपिस आरो 100 रुपिया, एबा हिन्दी आरो इंलिसआ दङ। बेजों गासै मोन 17था होनाय दङ दासिम, आरो बेखौल' बुंनाय दङ। नाथाय मानो बैफोर मोनदा एबा माबायदि स्टेटासनिया बाहाय मोनगोन, बाहाय जायगा मोनो, दा बेनि सोमोन्दै जेबो फोरमायनानै होनाय जायाखै। सार्च खालामबा नोंथांमोनाबो मोनगोन। दा बेनिफ्राय खोथाया जाहैबाय, गोबांथार माखासे पेजफोराव एबा गोबांथार इउटुबारफोरा ओरैनो सा साज्राङै बुंनाय दङ। बिसोरनि बुंनायफ्राबो मिलायलाया, मानो होनबा अफिसियेलि गैखाया नालाय। दा बेयाव बुंनाय दङ, बिसोरो मा बुङो, माखासेया होनो जे सिकायफोर रावफोरा स्क्रिप्ट दङ, अन स्क्रिप्ट, गावनि स्क्रिप्ट दङ, बिसोरल' मोनगोन होननानै बुंदों। नाथाय बेबो नङा। बाहाय मोनसेल' स्क्रिप्ट नङा, देबनागरि स्क्रिप्टजोंनो मोननै मोनथाम रावफोरनि दङ, बेबो नङा। बेनिफ्राय आरो माखासेया होनबावदोंमोन, बाहाय जोंनि भारताव मेक्सिमाम रायज्लायजानाय राव हिसाबै बाहाय जायगा मोनगोन होननानै बुंदों। नाथाय बेबो नङा। बेयाव मेक्सिमाम राव बाहायजानायनि सायावबो बेबो नङा। बेखौबो बिथांमोना फोरमायनानै होखायोबा RBI निफ्राय जेबो बेबायदि मोनसेबो फोरमायनानै होनाय बाथ्रा गैया। दा बेखायनो बेखौ उननि समाव जुदि डिमान्ड खालामोबा, माबा मोनसे राहा लायोबा उनफ्राव सोदांलांबाय थानो हागोन, बेखौबो बिथांमोनहा मख'नाय दङ। बेनिफ्राय फैदो फारि फारि मिथिना लाबावदिनि। नैबे मोनसेया जाहैबाय जोंना रुपिसनि जिहेतु सिम्बल, रुपिस सिम्बल, बेखौ सोर दिहुना एबा बियो मा बुस्थु, बिनि सायाव जोङो मिथिना लानि। बे जाहैबाय, गिबियाव मिथिना लानांगोन नोंथांमोनहा जोंनि भारतनि
रुपिसखौ दिन्थिनो थाखाय मोनसेबो सिगाङाव सिम्बल गैयामोन 2013 मायथाइनि सिगाङाव। बेनिफ्राय गुबुन गुबुनफोरखौ नोंथांमोना नुगोन US डलारनि थाखाय US डलारनि साइन सिम्बल नुगोन। बेनिफ्राय गुबुन गुबुन हादोरफोरनि फैसानि सायाव गुबुन गुबुन नोंथांमोनहा गावबागाव सिम्बल मोनगोन। नाथाय भारतनि रुपिसखौ दिन्थिनो थाखाय सिम्बल गैयामोन एबा साइन गैयामोन। नाथाय बेखौ 2011 मायथाइयाव दिहुननाय जाहैदों, जेराव जोंना नोंथांमोनहा जोंनि फैसायावनो नुनो मोननाय जायो, जेरैहाय बेयो। दा बेनि ओंथिया मा बेखौ नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों। बेखौ मोननै रावनि सायावनो फोरमायनो हानाय बादि लानाय जादों। नोंथांमोननो बाहाय RBI रोखा रोखा लिरनानै होनाय दङ, बाहाय नोंथांमोना फरायबाबो नुनो मोननाय जागोन। बे जाहैबाय देबनागिरिनि R, बेनि R नि खावसे बाहागो बेखौ लादों, आरो बेनिफ्राय रमाननि R नि बे खावसे बाहागोखौ लादों, आरो देबनागिरिनि बे र'खौबो एखेखौनो लानाय जादों, जेरै नै बादि नुयो। बेनिफ्राय बेखौ आरोबाव मा खालामबावदों होनदों, रमाननि Rआव नैबे गेजेराव ओरै दा जिहेथु दानस'नाय सिन थायो, बे क्रस मार्कखौबो गेजेराव दोननाय जादों होनदों। आरो बेनिफ्राय देबनागिरियाव जिहेतु र'आव गोजौआव जोंहा हांखो थायो, दा बे हांखोखौबो गोजौ बाहागोजों सिन होनाय जादों होनदों। बे मोननै बाहागो होनाय जादों, आरो बे मोनसेया मोननै रावनिबो रुपिसनि एबा रांखौ फोरमायनो थाखाय सिगांनि एलफाबेटखौ फोरमायनाय जायो होनदों। ओंखायनो बे मोननैखौ लानाय जादों होनदों। नोंथांमोनाबो बेखौ रोखायै फरायबानो नुनो मोननाय जागोन, बाहाय दंखायो, बे RBI निफ्राय फोसावनानै होखानाय दंखायो। दा दानिया फैदो मिथिनो गोनां आरो मोनसेया जाहैबाय बेखौ सोर दिहुना एबा सोर डिजाइन खालामनाय। दा बेखौ RBI निफ्राय आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय मा खालामदोंमोन, मोनसे समाव जे बे रुपिसखौ दिन्थिनो थाखाय मोनसे साइन एबा सिन नांगौ बा नेरसोन नांगौ। दा बिनि सायाव डिजाइनारफोरनि सायाव हगारनाय जादोंमोन, आरो बे डिजाइनारफोरनो हगारनायनि बेलायाव बिथाङा डिजाइन खालामनानै दिन्थिनो हादों, आरो बिथांनि एक्सेप्ट जादों। बे जाहैबाय उदय कुमार धर्मलिंगम। दा बिथांनि सोमोन्दै मिथिनानै लादो। बिथाङा दिन्थिदों। बिथाङा जाहैबाय तामिलनाडुआव जोनोम मोननाय 1978आव। बेनिफ्राय नेसनेलिटि इण्डियान। बेनिफ्राय जेब्लाना बेखौ बानायदोंमोन, बेखौ बिथांमोना बानायदों ITI गुवाहाटि, जोंनि आसामनि ITI गुवाहाटि। बाहाय बिथाङा सासे डिजाइनार, हेड अफ दा डिपार्टमेन्ट अफ डिजाइन, बेनि सासे बिबानगिरि एबा फोरोंगिरि। बेनिफ्रायनो बिथांमोनहा बेखौ दिहुननाय जादों। दा गोग्गानो हानाय बाथ्रा, जोंनि आसामाव थानानै बिथाङा दिहुनदों। गुबुननिबाबो जोंनि आसामाव साख्रि मावफैनाय आरो बिथांमोना बिथांनि डिजाइन खालामनाया एक्सेप्ट जादों आरो। दा बेखौबो गोसोआव लानो नांगोन। दा बे 2011 मायथाइयाव बियो एक्सेप्ट जादों। दा बेखिनि नोंथांमोननि सिगाङाव, आरो गुबुन गुबुन समाव बेबायदिनो गोनां इनफरमेसन एबा इनफरमेटिभ भिडिअफोर नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैगोन। दा बेखौनो नोंथांमोनखौ भिडिअखौ मोजां मोनदों होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों।